My channel. नोंथांमोनखौ आंनि आरि बेदर इउटुब चेनेलाव फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। स' आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा जोबजासिम नायबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना गाइस। स' ओरैनो मोनसे फिसा भिडिअसो आरोना बियो। गोबां जि सुनानै होदों आरोना दिनै, नै सान्दुं दुंनायनि, दिनैसो सान्दुं दुंखादों एसे। बहुत दिन अखा हाबाय नालाय दिनै नै सेथ्ला गंसेया जियानो जि आरोना, जोंहा गोबां जि सुनानै होदों। स' नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय आरोना। स' भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायबाय थादे गाइस। गोबां हि सुना होदों जोंहा नै अखा बोथोरनि, मा होनो हिफोरा गोबां जमा जाजोबना दङमोन आरोना। नै जागायानो थोलायाखै हि लामनो, मा होनो आरो दंबावोसो सुनो, दिनै सुजोबनो मोनासै आरोना, जागा थोलायासै। जोंहाना मा होनो सनानि जियानो गोबां ओंखारदों, लेथ्रा खालामना लाबाय थायोना गेले गेलेनो, ओंखायनो आरोना। नै गोबां सुनानै होबाय दायो, मोजां मोनदों आरोना दिनै सान्दुं दुंनायखाय। आंबो जफानानै दङो नै गेलेगासिनो आरोना। जोंहा सनाया नै दे हाय होन दे आबा, दे दे सना दे हाय होन, हाय। बिराद गेलेथारो आरोना बियो, जोबोर गेलेनो मोजां मोनो। नै दे हाय होन, हाय होन। अखा हाबाय थानायखाय दिनैसो साफानो थुखैना होखाबाय आरोना बेखौ। नै मिनि दालाय दिनै गारि सालायदों, जोबोद गेलेथारो बियो। अखा बोथोरजों मा होनो लाइनबो थायाखै नालाय, ओंखायनो भिडिअखौ सानफ्रोमबो होनो हायाखैमोन आरोना आङो गाइस। मा होनो लाइनफोराबो थांलाय फैलाय थांलाय फैलाय, लाइनाथ' गैखायामोनानो अखा हाबाय थानायजों, आरो बिथिं दैबो लोमदों नालाय, दैमानबो फैदों, ओंखायनो। स' गसाइनि अननायाव मा होनो मोजाङै थांबाय आरोना, बेफोरबायदि न'फोरा लोमासै। ओरैनो साइड साइडथिं लोमदों आरोना जोंनि जायगायावहाय, ओरैनो साइड साइडथिं बारिफोरथिं लामाफोरा लोमदों आरोना। जोंनि गामि खाथियावथ' न'फोरानो लोमसोदों आरोना, दुखुनांथाव आरोना, जोबोद दुखुनांथाव जादों। मा होनो रास्ता सा सायावसो थानांदों आरोना, बोरि गोजौआव मा होनो माथावरि सा सायावसो थानांदों आरोना, मा होनो तिलपार ओरै सोंनानै। जोबोद दुखुनांथाव आरोना जोंनि गामि खाथि खाथियावनो आरोना। आं नायनोबो थांनो मोनासै आरोना, जोंहा माबा सना दङ नालाय ओंखायनो, आरो जोंनि रास्तायाबो गासै दैजोंनो लोमजोबदों नालाय जोंहानि थांनाय रास्ताया, ओंखायनो आङो नायनोबो थांनो मोनाखै। जोंनि गामि खाथि खाथियावनो जोबोर गामि फिसा फिसा दङ नालाय, बेयाव दै लोमजोबनानै न'फोरा दै लोमजोबदों आरोना, बोरैबा गाज्रि अबस्था जादों आरोना। नायनो थांनो लुबैसोदोंमोन आङो, नाथाय थांनो हायासै, रास्तायाबो दै गोजा। ओमफ्राय जोंहा बिथिं सनाबो दङ नालाय, आं हारसिंबाथ' नायनो थांगोन सानदोंमोन आरोना। गार गार गार, लेथ्रा बियो, लेथ्रा गार, गेलेबाय थादों बियो। सान्दुं दुंनायदो दिनैसो मोजां नांदों आरोना। मा होनो बहुत जायगायावनो दैमान फैदों आरोना दा खनसेयावहाय, देग्लाय बोसोराव बहुत जायगायावनो दैमान फैदों, बहुत नुसोदों आरोना दैमान फैसोनाय, बेफोरबायदिनो न'फोरा लोमसोनाय, दुखु नांदों आरोना बेफोरखौ नुनानै। गसाइनि अननायाव जोंनिथिं बारा बेफोरबायदि जेबो जायासै आरोना, गसाइनि अननायाव बहुत जायगायावनो बेफोरबायदि लोमसोदों आरोना। स' नोंथांमोना माबायदि दङ कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय आरोना। फोरा दा एसे एसे रानजोब्बाय आरोना, दै लोमनायफोरा एसे एसे रानजोब्बाय दायो, दैफोरा एसे राननायखाय मोजां नांदों आरोना गोसोखौ। नङाबाथ' जोंना माथुरियानो बायनो आखा दङमोन आरोना, बायथासिगौमोन माथुरिया, बेलेग साइडथिंजाय बायबाय, ओंखायनो जोंफोरनि न'फोरथिं फैदिया आरोना दैया बारा। स' मोजां नांबाय आरोना। स' बायसिगोन होननानै जोबोद गिबाय थादोंमोन आरोना, ओंखाम दै मा होनो जानो गोसो जालायाखैमोन, माथावरिखौ बायसिगोन बायसिगोन होननानै, बायथारसिगौमोन नालाय। मा खालामदाबा मा गेलेबाय दे, हाय हाय दे, हाय हाय बुं दे, हाय बुं, हाय बुं दे, मोसा दे, मोसा मोसा। हाय गाइस, मोनाबिलिनि एसे बेरायनो थांनो नागिरदों आरोना, जोंनि माथावरियावहाय थांबाय थादों दायो। रास्ताफोरा दाबो गाज्रियैनो दङ आरोना जोंना, दै राननानै बारासो गाज्रि जाना थाबाय नै, हाब्रु हाब्रु नै बहुत गाज्रि जाना थाबाय नै। जोङो ओरैनो मोनानि बेरायनो थांनो नागिरदों आरोना, बार जाहैनि, गोबां गरम जादों नालाय सान्दुं दुंना होनायजों। दाखालि थानो मोजां नांदोंमोन थान्दा थान्दानो अखा हाबाय थानायावहाय, दायो सान्दुं दुंखांनाय लोगो लोगोनो जोबोर गरम जानानै होबाय नालाय, ओंखायनो जों दायो एसे बेरायनो थांनो नागिरदों आरोना। न'आव थायै थायै बरिं मोनबाय नालाय, ओंखायनो एसे बेरायहैनोसै आरोना जोंहानि हासबेन्डजों आंजोंहाय। दैफोरनो लोमजोबदोंमोन आरोना, नै दायो रानजोब्बाय दैयाहाय, नै नै गोदै जाजोब्बाय नै। बिराद बुरजा जाखादोंमोन दैया। नै दाखालि जे आङो दैमानि मोनसे भिडिअ होदोंमोन ना, नैबेमोन आरोना। नै रानजोब्बाय दायो, नै नैबे जायगाखिनियानोमोन। बेसेबां लोमदों दाखालि जि जोबोर गिनायसो मोन्दोंमोन आङो, माने जोंनि गामिथिं हाबसिगोन दैया होननानै। ओइ नै ओइलाय बेनोमोन दा आरोना दैमान लोमनाया। नै बागान गाजा बेफोरावहाय मायबा माबि बागान खालामो आरोना, फानलु माबा माबि। जोंना फिसालाया मिनिबाय थादो। नै जोंना फिसालाया दिनै खानाय सिनदों आरोना, बेखौ खानाय सिननो लांदों। ओइनो उनथिं मारै नुदों खानायखौ, दिनै सिनना लाबोदों। दानि बिफाया लाना थांदोंमोन आरोना, आं थाङासै। दे हायेन बाबा दे। बियो मोजां मोनो नैबे जायगायाव फैनो, बिराद बार सोरो सोरो नाङो नालाय, ओंखायनो बियो नैबे जायगायाव फैनो मोजां मोनो आरोना गाइस। बरिया लांदां लांदांनो, बिराद बार। मेंलायलांबाय आङो। दे हायेन दे आबा दे, दे सना दे। आयु जोंहा फिसालानि खानाय सिननायखौ माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय दे गाइस। मोजां नुदोंबा मोजां नुदों, मोजां नुवाखैबा मोजां नुवाखै आरोना गाइस। ओरैनो गरम ना, बिफाखौ नायहरना मिनिदो। गरम नालाय ओंखायनो सिनना होबाय। नै माबा बियो खुरबाय थायो आरोना माननानै, हामा जिं जिंफोरनिखौ, गोदना जिं जिंफोरनिखौ इनाखाय सिनना होबाय गरमखाय। दाथ' आरो सान्दुं दुंखायदो बिराद गरमसो, ओंखायनो सिनना होबाय आरोना। मा मा नुदो बा मा? बिराद गाहाम मोनो आरोना गाइस बियो नैबे जायगायाव फैनानै। मा होनो बार सोरो सोरो नांसै नालाय, न' सिङावनो लाबाय थानायानो दा जायो नालाय, बोरावबो लाबथिंनाय जाया, ओंखायनो बियो खनसे लाबथिंबा बिराद मोजां मोनो आरोना। आरो नैबे जायगायाव बिराद मोजां मोनो बियो लाबोबाथाय, ओंखायनो सम सम फैयो आरोना। आंबो मोजां मोनो आरो बे जायगायाव फैनानै, ओंखायनो फैथारबाय आरोना। बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामबाय आरोना। स' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय दे गाइस। दे लाइक खालाम होनना बुं दे आबा दे। बेरायहांबाय आरोना, ओमफ्राय जों दा न'आव थांफिननोसै। न'आव थांफिननो नागिरबाय आरोना गाइस। बेरायहांनानै एसे बेरायबाय आरोना, मोनानि एसे बेरायफैबाय। बारा मोनाजासे थानायाबो हामा, जोंहा सना दङ नालाय, ओंखायनो न'आव थांफिननोसै दायो थाबैनो। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय दे गाइस। स' दिनैनि थाखाय बाय बाय, नेक्स्ट भिडिअ लानानै फैफिनसिगोन आरोना।